थ' बे जे एकर्डखौनो जे जायफ्रा मानियाखै, जायफ्रा बे एकर्डखौ नंखाय एकर्ड होनबाय, जायफ्रा बे एकर्डखौ नेवसिगारबाय, बेबायदि हान्जाफ्रा जुदि फैयोबा हयथ' बिसोरो मावमारनाय नङा। रामखौ उथुमायाव गावबासो थैयो होननाय बायदि बिसोर बुंदों बे गामिया हाबजा, बे गामिया जाया, बे गामिया जाबाय वाइल्ड लाइफ सेंसुरियावसो गोलैयो, नैबाव बर' गैया, ट्राइबेल गैया, अब्ला बेखौ बोरै बारनानै बोरै सोसननो हागोन? बेबायदि दुरबलथाखौ खिन्था खिन्था सरखारनो होग्रा जेफोर हानजाफोर दङ, जेफोर सुबुंफोर दङ, बेबायदि मानसिफ्रा पावाराव फैफ्लांबायोब्ला अब्ला डेफिनेटलि हयथ' बिसोर मावखानाय नङा। दिनै बिथांमोना जोबोद नंखायै बिथांमोना बिटिआर जि एकर्डनि क्लजफोरखौ लानानै गोबां जायगायाव बिथांमोना प्रसार खालामदोंमोन। खुनु मोनसे गामि हाबा, हाबनायनि खुनु क्राइटेरिया गैया। उमुक जायगाथिं उमुक माने वाइल्ड लाइफ सेंसुरिसो दङ, बेफोर गामिफ्रा बोरै हाबनो, बायदिसिना जुक्तिफोर बिसोरो होदोंमोन। माने सरखारनि खाथियाव माने देखायदोंमोन जे बेबायदि हाबथावथाव नङा, नैबाव बर' गैया, नैबे वाइल्ड लाइफसो गोलैयो बायदिसिना। नाथाय दिनै मोनसे सुक्ति जादों। सुक्तिनि सिगांबो बारे बारे खनले खनले सावरायनाय जादों। जुदि रायजो होआबा मा होगोन? जोंनि सिमाखौथ' लावनांगोन गहपुरसिम, जेराव 500निबो बारा माने मुंख्लं जाबाय। बे जायगाखौ जोंनो नांथारगौ, जेरैखि जाया बिसिम हाबनांगोन। आरो बेबायदियैनो दिनै मोनसे मोनसे गामि सोखांनायनि उनाव दिनै गहपुरसिम गमामायैनो हाबबाय। आरो मोनबावनांगौ गोबां गामि दङ, जोंहा हादाननि गामि, जेफ्रा गामिया आरो माने रिकगनाइज फरेस्ट भिलेज नङा। दा बेखौ सोनायनि जे खामानि बेखौ मावगासिनो दङ। दिनै गहपुरनि रायजो राजाफ्रा धनस्रि समस्थियाव भट होगोन, बिश्वनाथ महकुमानिया दिनै हरिसिङा समस्थियाव होगोन, सनितपुर जिल्लानिया दिनै रौता समस्थियाव। गासै 41,000, 41,000 भटार्सफ्रा गिबि खेबनि थाखाय जोंनि काउन्सिलाव भट होजेनसिगोन। दिनै बिनिफ्राय रोखा जासिनबावगोन। जोंहानो मोजां जादों। जेसेबांनाखि जोंनि हेंथायै बुंदों, इसिबांनाखि जोंहा प्लाससो जादों। हाबाखै हाबबाय, जायाखै जाबाय, दिनै भटार्सबो जालायबावबायसो। गतिके मोनथाम समस्थिया जोंहा खुब इजियैनो जों देरहालांगोन। बाथ्राया जाहैबाय, दिनै कार्बि आंलंनिफ्रायबो मानसिफ्रा फैनानै खौरां लाफैदों। जोंनि हान्जाखौ देरहानांगौनि थाखाय बिथांमोनाबो बाथ्रा बुंदों। मानो दिनै कार्बि आंलंनि जे एसटि इसु, बेबो एसे थाबथानानै दंबावो, गोबां गामि सोसनबावनांगौ दङ। थ' बे जे एकर्डखौनो जे जायफ्रा मानियाखै, जायफ्रा बे एकर्डखौ नंखाय एकर्ड होनबाय, जायफ्रा बे एकर्डखौ नेवसिगारबाय, बेबायदि हान्जाफ्रा जुदि फैयोबा हयथ' बिसोरो मावमारनाय नङा। बेखौ मावोबा एबसुनाव क्रेडिट थांगोन, बेखौ मावोबा एनडिएफबिनावसो क्रेडिटआ थांगोन होननानै बिसोर निस्सय सानगोन आरो बिनि थाखायनो मावनाय नङा। जायनि थाखाय बिथांमोना बै समाव गामि सोसननायनि बाथ्रा जेराव सावरायनाय जायो कमिसननो, अब्ला बिसोर बिथांमोना दुरबलथाखौसो खिन्थाबाय थादों। जेरै बिभिसना रामखौ उथुमायाव गावबासो थैयो होननाय बायदि बिसोर बुंदों बे गामिया हाबजा, बे गामिया जाया, बे गामिया जाबाय वाइल्ड लाइफ सेंसुरियावसो गोलैयो, नैबाव बर' गैया, ट्राइबेल गैया, अब्ला बेखौ बोरै बारनानै बोरै सोसननो हागोन? बेबायदि दुरबलथाखौ खिन्था खिन्था सरखारनो होग्रा जेफोर हान्जाफोर दङ, जेफोर सुबुंफोर दङ, बेबायदि मानसिफ्रा पावाराव फैफ्लांबायोब्ला अब्ला डेफिनेटलि हयथ' बिसोर मावखानाय नङा। बेखौ मावबा एबसु आरो एनडिएफबिया क्रेडिट मोनगोन होननानै बिसोरो निस्सय मावनाय नङा। बेनिखायनो गासिबो बर' रायजो राजाफोर, संकसनिफ्राय गहपुरसिमनि जोंनि बर' रायजो राजाफ्रा एक सेथियाबाबो इउपिपिएल हान्जानो भट होनांगौ, जाहाथे प्रमद बर'नि सरखार फैफिनो आरो जोंनि हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय जेन' खामानि मावनो हायो। आं बे नोंथांमोननि चेनेलजों बयबो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरदों।